दिनैहाय बुरुसलाय नांथाजोबबाय थायो ओमफ्राय बेयावल' भिडिअ बानायनानै ओमफ्राय टिचारनि थाहैनांसिगोन टिभिया माला होनदोंमोनलाय 9 तारिखआवसो ना 8 तारिखआवनो 8 तारिखआवनो थाहैनांगौ होनबा गस्ला मोनाबा so guys माने दायो आङो आलासि जाहैनो नागिरदों आरो आब'मोननाव हारसिङै ओमफ्राय दानद्रास दोनलांगोन आरो ओमफ्राय माने बे आब'आ जोंनाव फैखांखाबाय आरो नोंसोरबो सिनायखायो आब' माने सिगाङावहाय एक्ट्रेसआव माने लाइनाव दंमोन आरो ओमफ्राय दायो बिदियाव जेरावबो गैला ओमफ्राय दायो नोंसोर सिनायाबो जानो हागौ सोरबा ओमफ्राय गोदोनि जायफोरा बे आब'नि भिडिअखौ नायदोंमोन बिसोरो माने फिल्मखौ नायदोंमोन बिसोरो मिथिनो हागौ आरो नुब्ला ओमफ्राय दायो थांसै बिसिना ओमफ्राय बिनिनो सासेया गैया आंजों खानाय बोजानोनो आरो आब'मोन लागोथिंजायनिनो आब'नि गुमैमोननि लागोथिंजायनि आरो स' दायो नायलांदो गाइस नोंसोरबो ओमफ्रायो दायो फुजा सिजोन ना ओंखायनो बोजानो नागिरदों आरो स' नायलांदो गाइस नोंसोरो ओमफ्राय आब'खौ लायग्रोगोन आब'मोनहानाव ओमफ्रायसो गुमैमोननियाव थांगोन आरो स' लांग्राफ्रा नै सानैबो हेल' नालाय ओमफ्राय आंना माथाफोरा आरो साथायाबो माराम खाजोब्बाय जिबावबायसो मा होनोमोनलाय गारियाव थाबथानानै दाख्लै बय जिखौ रायथालगोन मा गोरलैनि मेथाइ लाबाय आरो ओमफ्राय बे सेन्टारफोरा आंनिसो आरो ओमफ्राय नै आं बर'खौ लोगो मोनबाय आरो मा होनोमोनलाय जोंनाव थानाय मनानि बिदा आरो बेयो जोंनि रिलेटेड ओमफ्राय नै दै माबा माबि रानलायनानै जागासिनो बिसोरो ओमफ्राय मोनखानोसै आरो ससेल'खासै अखायाबो एसे हाबाय थादों आरो Kenapa? Iya. Kali gak kena abuan gitu ya. Nih ini dia. Tadi nang kali yo. Ayo, ini apa? Dan. Ya itu tak ada. Coba. Nih, Terence mah ini lah. Murah. Ani sih. Terence Nagari. Sebentar. Terence itu sebentar. Mana mereka berat. Kayak berapa dengan ada. Ini sandingnya kita ada besar. Jauh jali nih besar abuni. Ini biasa nih abuni, jauh jali nih. Mana mending lihat nih ya? Hani. Busumutari. Bina Hani. Nama tuh? Hani Busumutari. Amanina Terence. Halo. Sir. Cida kakak nih sih na? Si mana cute. Tapi ya kan yang mau kan kalau tak serem tentu dresses kan. Ini vlogs. Kan kadang dua tuh. Nih. Ayo, mau kita sih ada nih guys. Sekarang kak, udah sekarang nih. Ambai, si dia zakabay. Hasu ya. Nunggu tabu kangen hasu jino garis jagan dah. Dah singkam nih pasta jagan. Pasti bukan nani. Nudeng. Lihat ini ya. Kau ada kemsi cing stadeng nenglah. Apa? Baby mah motor. Motor. Boleh panggil begini. Mbak Bia? Bima. Kada apa mana kada apa ke? Kada yang mana botak ke? Lihat sini deh. Lihat sini. Kada.
स्टेप 2 माबा थाव मुलि फुननानै माबाखांबाय आरो मा होनोमोनलाय फोरानखांबायना सुनानै ओमफ्राय बोबावनांगौ खनसे ओमफ्राय जोंलायलायथारबायलै खानाय जाथिया मबाइलाव बेनोमोन आरो गाइस ओमफ्राय आगैना मुलिया थोआखैमोन आरो मोनसे मेट्रिक्स जाबाय मोनसे ओमफ्राय एक्सटेन्सन जाबाय ओमफ्राय होमबाबो रिजाल्टआ बिदिनो नै ओमफ्राय दायो फुजानि अफार सोलिगासिनो आरो सुनाया फ्रि ओमफ्राय आगैया मुलिखौ गावनो बायदोंमोन नालाय ओरैनो आंनि आखाइ खरसल' लाबाय आरो आङो गेलेगासिनो दुस्तालाना क्यों गोदी खेले Spider-Man nih mau dibarkan ya sih ayo gue jauh orang terus ya guys mana biyoहाय आंजों खानाय बोजानाय आगैनि बिमा आरो मादै बियोहाय माने मुलि आग्लायदोंमोन नालाय आं दहायनो खिन्थाखादों मुलिया मोननै जादों होननानै मोनसे थैनि मोनसे लायदेरबावनानै मेट्रिक्सआ आग्लायदोंमोन एसे ओमफ्राय लस जास्लायस्लाय होननानै मादैया बोजानो नागिरबाय आरो ओमफ्राय माने स्टेप 1आल'खासैमोन ओमफ्राय होमबाबो बेजोंनो ओरैनो बोस्र'नोसै आरो ओमफ्राय स्टेप 2खौ ओरैनो कन्डिशनार होलाबायनानै माबाबाय आरो जाहाथे स्मुथ जायो आरो जाहाथे गोब्रा जाया ओमफ्राय बेयावहाय बे टाइमावहाय आब'आ बहुत हेल्प खालामबाय आरो स' थेंक इउ स' माच आब' नोंनिसिम आरो स' दायो मोनाखाबाय आरो 6थासो जाखाबाय नायदो ओमफ्राय नै नेक्स्ट दिनाहाय आरो न' खाथिनि सासे बाजैया आंनो खानाय माबा हास'जानो फैदों आरो जोंबो दासो हास'नो नागिरबाय खानायखौ माने मैया मोनानानै खानायखौ हास'नाय जायासै मोनायावहाय खानाय हास'नाङा बिदि मोनसे नियम दंना ओमफ्राय जों मानियावबोसो होनबाबो मोनायाव जाया नालाय बेनिखायनो आरो ओमफ्राय खानाय कालार होनायमोन बे आगैनाहाय मिथिया ओमफ्राय बिबार बोरैबा जादों आरो बिजौआवहाय ओमफ्राय इलि बाय बाय सोलायोसैलै आं बाजार सोलायो सैमाया बैयाव लोमजादों फिसाजो लोमजादों मासेफोर बिलाइ सोलाबाय थायो Bodo. बेयाव दिनैसो हाबफेरबावदों गुमैया जोंखौ लायनो थांबाय दायो गुमैया जोंखौ लायनो थांबाय होनदां गाइस दायो माने गावस्रानानै फैबाय आरो आङो आब'मोनहा थांबाय ओमफ्राय आंहा ओरै फैबाय आरो ओमफ्राय मेथाइ लालायबाय उन्दैफोर गोनांखायनो मेथाइ लायाबानो जाया आरो माने हुदा जाबाय नालाय लाबोग्रा ओमफ्राय आसा खालामो नालाय लाबोनांगौ जायो आरो स' थांसै गाइस दायो स' गाइस दायो थाबायनांलायबाय आरो मा होनोमोनलाय साथाखौ आं बावबोबाय दा मेरा इन्टारेस्ट मोनला फावखौ आं जेबो थाल गैला आरो ओमफ्राय दायो थांसै थाबायलांसै हारसिं लामाया नायदो बेसेबां गिदिर मेथाइ जायो मोनसे फाफ्लाय जादों आरो आं सेन्टार फ्रेस न'मानि गोसो गाइस ओमफ्राय गाइसनि लामाया बरिया ओरैबो माइ भिडिअ'आव बहुत मोजां मोनो आं आरो माबाबाथाय साइज नुसिगोन आरो माने बिफां दंजोबोमोन आरो ओमफ्राय लामा जानानै फोसाबजोबनानै दा गैला बिफांफोरा बिराद खस्थ' जायो सान्दुं गोसाबाथाय थाबायनो स्कुल माला आया बारा थावालै मोनामोसो बै माबायासो मोजां बिराद गाज्रि मोनामदों माबायासो मोजां माजाया नङाबा फ्रुटि Fun kids total
guys आङो बिदि खालामनानै फैदोंमोन आरो ओमफ्राय गाननि सासे उन्दै आजा फाखन बेला फंबाय आंखौ गिनानै इन्टारेस्टखौ आंखौ गिदों बिदि खालामनो अयनायखा स' गाइस दायो मोनफैबाय आरो आं जास्ट दुंखांदों ओमफ्राय नै मालाय दख'ना गानदे एक्ट्रेसफोरा मा जादों लक्ष्मी फुजा बायदि ओमफ्राय बे मेथाइआ सरि नुवाखै दा बे मेथाइआ आंनि बहुत फेभरेट जाबाय आरो आङो माने बहुत गोथाव मोनो स' नोंसोरबो जाबानो जाबाय बिदिनो आङो लोखि गावदांनो लाबोदों आरो स' ओमफ्राय ओइ बेयाव गारबाय फन हासिलखा हा माबा दायो थुदो साना डास्टबिनावसो गारनांगौ औ गारदो बेयावनो बेयाव गारग्रा दं बाल्थिं दुर्गा फुजानि जुलाफि जानो माने आंबो बिदिखौसो गोथाव मोनोलै क'क्राझारावबो माबायाव आरो फुजायाव कालि फुजायावबो थांथारो आङो बेनावबो ओमफ्राय जायगा दाबसेयाव जायो गावखौ नुनानै लाया तलमिया माबायदि होननानै आङो मिलियाव So guys, tadi video जोबसिगोन नोंथांखौ so much next video नोंथांखौ bye bye ओमफ्राय खानाय बोनायखौ बिदिनो नोंसोरो कमेन्ट खालामबाय ओमफ्राय मादैनि खानाय बोनायखौ आं खिथानो हायासै आरो so sorry guys so next video bye bye